खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। नखर संसार थाखानायनि उनावबो गुबुनजों मोजां मोनलायनायनि गिख्रंथावना फिथाइ सासे बर' आइजोआ बुथार जानो गोनां जाबाय। फिसाय आरो फिसा थाखानायनि उनावबो रिता बर' मुंनि आइजोआ मुस्लिम हौवाजों मोजां मोनलायदोंमोन, नाथाय सिखावै मोजां मोनलायनायनि फिथाइया गिख्रंथाव जादों। जराबाद सनापुरनि 15 नं माइलाव जादों बे गिथावना जाथाया। गावनि न'नि लांगोनायावनो बोखांनो हादों रिता बर'नि गोथै देहाखौ। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जुलि जाखानाय रिता बर'आ फिसाय गैयै समाव हासमत आली मुंनि सुबुंजों सोमोन्दो लाखियोमोन। थांनाय 3 बोसोरसोनिफ्रायनो हासमत आली आरो रिता बर'आ सिनायलायोमोन आरो सानैबो गुबुनजों जुलि जाखांनायनि उनावबो स्रोदै मोजां मोनखुमालायोमोन। बुथारनाय जाथाय जानाय सानखालिबो हासमत आलीया रिता बर'नि न'आवनो दंमोन। हरनि 2 रिंगासिमहालागैबो हासमत आलीया रिता बर'नि न'आवनो दंमोन। अखानायै फुंनि समावसो न'नि लांगोनायावनो रिता बर'नि गोथै देहाखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सुबुंफ्रा। ओजोंहाय फुंनि 4 रिंगानिफ्रायनो हासमत आलीजों लोगोसे नखरनि गासैबो सुबुंफ्रानो गावसोरनि न'खौ थाला मारिनानै खारखोमालांदों। उनाव पुलिसनि गोख्रों संदाननायावसो हाजोनिफ्राय हासमत आलीखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि हरनि 2 रिंगासिमहालागै हासमत आलीया रिता बर'नि न'आवनो दंमोन, बेनिखायनो हासमत आलीयानो रिता बर'खौ बुथारदों होननानै सन्देह खालामदों। गुबुन फारसेथिं जायनाखि रिता बर' आरो हासमत आलीनि मोजां मोनलायनाया आयेन बेरेखा, बेनिखायनो सिगांनि समफोराव हासमत आलीनि बिसिया रिता बर'खौ दानथारनो बुथारनो हुमखिबो होबोदोंमोन होननानै मिथिहोदों। गुबै बुथारग्राया सोर बेखौ मिथिनो थाखाय पुलिसआ दा गोख्रोङै सेबनाय हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। रायजोआव दुंखावनायखौ नोजोर होनानै फिन रायजोनि माखासे जिल्लाफोराव फरायसालिनि समखौ सोलाय-सोल' खालामनो थाखाय थांखि लादों। कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि बिथोनलाइनि बायदिब्ला कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि, प्रभिन्सियेलाइज्ड आरो सोरखारि नङै फरायसालिफोरा दिनैनिफ्राय फुंनि 7:30 रिंगानिफ्रायनो जागायजेनगोन। बिथोनलाइनि बायदिबा एलपि स्कुला फुंनि 7:30 रिंगायाव जागायजेननानै सानजौफुनि 12 रिंगासिम थागोन। एमइ स्कुला फुंनि 7:30 रिंगायाव जागायनानै सानजौफु 12:30 रिंगासिम थागोन आरो हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुला फुंनि 7:30 रिंगायाव जागायनानै सानजौफुनि 1 रिंगासिम थागोन। बे बिथोना 15 आगस्तसिम थागोन। बेनि अनगायैबो फुंनि समाव फरायसालियाव आर'ज गाबनायनि जि हाबाफारि, बेखौ थाखो खथानि सिङावनो नङाब्ला सायायाव बानायनो थाखायबो बिथोन फोसावदों। गारि मटर गोनांफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा जुदि दासिमबो नोंथांनि गारि मटरनि आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ डिजिटाइजेसन खालामनानै लायाखैब्ला 3 दाननि गेजेराव डिजिटाइजेसन खालामनानै ला। मानोना आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाना 3 दाननि गेजेरावनो गासैबो गावारि गारि आरो फालांगियारि गारिफोरनि आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ डिजिटाइजेसन खालामनानै लानो थाखाय बिथोन होदों। बेखौ लानानै क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि डिटिअ धजेन बसुमतारी बिथाङाबो खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा फोरमायथिदों दि क'क्राझाराव आरसिखौ अनलाइन बानायनानै लायैया 40,000नि गोबां दङ आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ अनलाइन खालामनानै लायैया 1,03,000 दङ। बेनिखायनो 31 अक्ट'बरनि गेजेरावनो ड्राइभिं लाइसेन्स आरो आरसिखौ अनलाइन खालामनानै लानो थाखाय खावलायदों, नङाब्ला गासैबो खामानि होयै जागोन, अदेबानि इनभेलिड जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। सोरबा बिथाङा जुदि ड्राइभिं लाइसेन्स आरो आरसिखौ दासिमबो अनलाइन खालामनानै लायाखैब्ला बेखौ गावनि न'आव थानानैबो अनलाइन खालामनानै लानो हायो। वेबसाइटआ परिबहन.gov.in आरो जुदि गाव खालामनानै लानो रोङाब्ला कम्पिउटार सेन्टाराव थांनानै जाहाथे अनलाइन खालामनानै लायो बेनि थाखायबो बुंथिदों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि डिटिअ धजेन बसुमतारी बिथाङा। बेनि अनगायैबो बेफार फालांगियाव बाहायनाय गारि जेरै बेटारि रिक्सा, टेम्पु, बास, मेजिक बायदि गारिफोरा फिटनेस सार्टिफिकेटखौ गोलाव समनिफ्रायनो आपडेट खालामनानै लायाखैब्ला सानसेयाव 50 रां जुरिमाना होनो गोनां जायोमोन। नाथाय जुदि 15 जुलाइनिफ्राय 15 अक्ट'बरसिमनि गेजेराव फिटनेस सार्टिफिकेटखौ आपडेट खालामनानै लायोब्ला गोबां रेहाय मोननो हागोन। जेरै डाम्पार आरो गेदेर बासआ 25 रांल' होनो नांगोन। साखा खब्रै गारि जेरै पिकआप भेन, मेजिक, मेक्सिम' बायदि गारिफ्रा सानसेयाव 20 रांल' होनो नांगोन। ट्रेक्टरनिया सानसेयाव 15 रां आरो साखा खबथाम गारि जेरै बेटारि रिक्सा, अट' बायदिफोरा सानसेयाव 10 रां जुरिमाना होनो नांगोन।
14 नं देबरगाव फेसबुक पेजनि हेंथायै इउपिपिएल दोला एफआइआर होदों। प्रमद बर' आरो इउपिपिएलनि हेंथा नंखायै माखासे पस्ट होनायनि थाखायनो 14 नं देबरगाव फेसबुक पेजनि हेंथायै क'क्राझार आरो तामुलपुर पुलिस थानायाव एफआइआर होदों। तामुलपुराव जिल्ला ब्लक आरो प्राइमारि इउपिपिएलआ एफआइआरखौ होदों आरो क'क्राझाराव देबरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलआ एफआइआरखौ होदों। बिथांमोना फोरमायथिदों दि 14 नं देबरगाव फेसबुक पेजआ माब्लाबा प्रमद बर'आ थैबाय, ब्लाड प्रेसार जानानै थैबाय होनानै पस्ट होबोदों, माब्लाबा रिप इउपिपिएल आरो एबसु बेबायदि पस्ट होबोदोंमोन। थांनाय 30 जुलाइआव बासुगाव गयबारियाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै प्रमद बर'आ थै दान होनाय सावगारिखौ इडिट खालामनानै पस्ट होदों, जेरै रिप इउपिपिएल आरो एबसु होनानै फोसावदों होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो 14 नं देबरगाव फेसबुक पेजआ प्रमद बर' आरो इउपिपिएलनि हेंथायै माखासे नंखायै पस्टफोरखौ फोसावबोदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जाहाथे बे फेसबुक पेजनि बिगोमाखौ हमो आरो हमनानै आयेन बायदि साजा होयो, बेनि थाखाय बुंथिदों इउपिपिएल दोलोनिफ्राय। राष्ट्रीय बजरंग दलनि सोद्रोमा जाय धोरोमनि मुङाव हाथियार गावनायनि ट्रेनिं लादोंमोन, बिसोरनि मादाव सानैखौ हमबाय दरं पुलिसआ। हमजानाय सानैनि मुङा गपाल बर' आरो बिजय घोष। बिजय घोष बिथांखौ मंगलदैनि गावनि न'निफ्रायनो हमदों आरो गपाल बर'खौ उदालगुरिनिफ्राय हमदों। फोरमायथिनो गोनांदि हादराव हिन्दु आरो मुस्लिम धोरोमनि दाङाबाजि जानो हमहांदों। हारियानायाव हिन्दु मुस्लिम दाङाबाजि जानायजों लोगोसे जोंनि आसामावबो मुस्लिमफोरनि हेंथा नांनो थाखाय राष्ट्रीय बजरंग दलनि दैदेननायाव पिस्तल, सिलाइ, बोरला बायदि बाहायनायनि ट्रेनिं होनाय जादोंमोन आरो बे ट्रेनिं होनाया गंसे फरायसालिनि सिङावनो जादोंमोन। हाथियार लानानै बेबायदि ट्रेनिं होनाया समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो आसामनि थासारिखौ साननानै गिखांदोंमोन रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोर आरो बेरेखा दोलोआ। हाथियारजों ट्रेनिं होनायनि हेंथा राहा लानो थाखायनो बिथांमोनहा दाबि दैखांदोंमोन। बेनि हेंथायै केसबो रेजिस्टार खालामदोंमोन। बेनि उनावनो आसाम पुलिसआ राहा लानो गोनां जादों आरो दासिम सानै सुबुंखौ हमनो मोनबाय आरो माखासेया खारखुमानानै दं होननानै मिथिहोदों। ओजोंहाय राष्ट्रीय बजरंग दलनि ट्रेनिं होनाया गाज्रि नङा होननानै क'क्राझाराव बुंथिफैबाय हजाइनि बारग' एमएलए शिलादित्य देब बिथाङा। बड'लेण्डखौ रैखा खालामनो थाखाय बड'लेण्डनि मोनफ्रोमबो न'खरावबो ट्रेनिं जानोसो नांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बड'लेण्डआ एसटिफोरनि थाखाय रिजार्भ, बेयाव बर' सुबुंफोरनि मोनथाय दं, नाथाय गावनिनो एमपि आरो एमएलए बानायनो हाया। बर'फोरा मियाफोरनि भट मोनाब्लानो एमपि एमएलए देरहानो हाया, जाय बर'फोरनि थाखाय दुखुनांथाव होननानैबो बुंथियो बिथाङा। बर'फोरा मियाफोरनि भट मोनाब्लानो एमपि एमएलए देरहासारनो हायाब्ला बिटिसि बानायनानै मा मुलाम्फा जाखो होननानैबो बुंथियो बिथाङा। मियाफोरा जोंनि हा सेख'दों, मियाफोरा जोंनि बिब' बिनानावखौ लाभ जिहाद खालामनानै लांखारो। बेनिखायनो बेफोरखौ दानो बन्द खालामाब्ला बड'लेण्डआव आरोबाव गोजोन गैयै थासारि फैबावगोन। थांनाय 2012 मायथाइयाव मिया आरो बर'फोरनि गेजेराव जानाय दाङाबाजियाव गोबां बर'फोरानो बुथारजानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो बजरंग दलआ ट्रेनिं होदों। बिथांमोनहा AK-47 रकेट लन्चार ग्रेनेडजों गाग्लोबोब्ला आरो जोंनि बिब' बिनानावखौ लाभ जिहाद खालामनानै लांखारोब्ला, जिनाहारि खालामोब्ला आरो बुथारोब्ला बिथांमोनखौ रैखा खालामनो थाखायनो आरो गावखौ रैखाथि होनो थाखायसो ट्रेनिं होनाय जादों होननानै बुंथियो बारग' एमएलए बिथाङा। बेनि अनगायैबो मियाफोरनि गोबां सोदोबाव अदेबानि माइकआव सानसेयाव खेबबायै नामाज फरायनायजों गुबुन धोरोमारिफोरा डिस्टार्ब मोनो। दुर्गा फुजा, क्रिसमास बायदिफोराव बोसोराव खेबसे, खेबनै बा खेबथाम माइकआव होनानै दामनाय जायो, नाथाय मुस्लिमफोरनिया सानसेयाव खेबबायै बोसोराव 1825 खेब माइकआव होनानै नामाज फरायनाय जायो होननानै बुंथियो आरो बेनि हेंथा केस होगोन होननानैबो बुंथियो बारग' एमएलए बिथाङा। थाखो 11 आरो 12आव बर' बिजोंखौ थिसननाया बर'फोरनि सिमांमोन। दा आयदा थि खालामनानै बिजाबखौ राव दानस्लायनानै सेबखांबाय आरो बेखौ बेखेवनाय जाबाय, जाय जोंनि देरहासारनाय होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ। आरो बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि हान्जाजों लोगोसे आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि चेयारमेन, सेक्रेटारि आरो आसाम सोरखारनिसिम साबायखर बावहरो दिपेन बर'आ। नाथाय बबे कलेजफोराव बर' बिजों थागोन बेखौ आसाम सोरखारा दासिमबो थि खालामनानै होआखै होननानैबो फोरमायथियो बिथाङा। हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव बर' बिजोंखौ जागायनाय आरो सेकेन्ड इयारसिम लांनायनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु आरो आसाम सेकेन्डारि एडुकेसननि डाइरेक्टरजों गोलाव समनिफ्रायनो सावरायबोदोंमोन आरो गं 50निफ्राय 100सो फरायसालिफोराव बर' बिजोंखौ जागायजेननो थाखायबो दाबि दैखांबोदोंमोन। नाथाय जुन जुलाइआवनो मुं थिसननाया जानानै थांबाय। दासिमबो आसाम सोरखारनिफ्राय जेबो रोखा खालामनानै होआखै। मुं थिसननायनि थाखाय दर्पण पर्टेलावबो बर' बिजोंनि अपसन गैयामोन, जायनि थाखाय बर' फरायसाफोरा बर' बिजोङाव एप्लाइ खालामनो हायाखै।
दासिमबो फोसावनानै होआखै बबे बबे फरायसालिफोराव एचएस फार्स्ट इयाराव बर' बिजों थागोन बेनिखायनो थाबैनो जाहाथे आसाम सोरखारा फोसावनानै होयो आरो जागायजेननायाव गं 50 फरायसालिफोराव जाहाथे बर' बिजोंखौ होयो बेनि थाखाय आसाम सोरखारनिसिम बुंथियो दिपेन बर'आ लोगोसे पिजिटि फोरोंगिरि टेट फोरोंगिरिफोरखौ थिसननानै बर' बिजोंखौ जाहाथे मोजाङै दैदेनलाङो बेनि थाखायबो बुंथियो बिथाङा मानोना थांनाय 2022 मायथाइयाव जेब्ला पिजिटि फोरोंगिरिनि 2272 पस्ट ओंखारदोंमोन बेयावबो सासेबो बर' सुबुङा मोननो हायाखै बर'फोरा नासयजानो गोनां जादों जेरावनाखि गिबि मन्थ्रि आरो डक्टर रनज पेगु बिथाङा बर' बिजोंखौ हायार सेकेन्डारियाव थिसनोब्ला 300 निफ्राय 400 पस्ट क्रिएट खालामगोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो मावफुंनानै होआखै होननानै बुंथियो बिथाङा बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिङाव बर'फ्रा नासयजानायनि सोमोन्दैबो फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा आरो दिपेन बर'आ बुंथिबावोदि जों आसामाव दंना गैया बेखौ लानानै सन्देह जानो गोनां जायो आन्दलन खालामोब्लाल' जों बर'फोराबो दि आसामाव दं बेखौ मोनदांहोयो नाथाय थांखि लानाय समाव आसाम सोरखारा जोंखौ नासयो होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों